बिटिआर गभर्नमेन्टनि होनाय सुपार 50 आव आङो सिट मोनदोंमोन ओमफ्राय बेयाव आं कोचिं लानानै माने जोबोद मोजाङै कर्सखौ मोननो हादों टिचार्सफोराबो बिराद मोजाङै फोरोङोमोन आरो बेनिखायनो गासिबो बिमा बिफाया जुदि गावनि फिसानि थाखाय साया जानानै थायोबा मोजां मोजां राव आरो एडभाइस गुरै रावजों होबाय थायोबा रावनिबो फिसाया माने साक्सेस जाया होनना बुंनो हाया आरो दा निमाहा बिदों गोबां इलेक्शननि समाव सोरदोबा नांज्लायनाय सोरखौबा सोंखारिनाय सोरजोंबा गाज्रि बुंजानाय बेफोरबायदिया जाखायो आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया गाज्रि गाज्रि सोंखारिलायनाय गाज्रि गाज्रि मुं सुलायनाय बिदिया जायो। खुलुमबाय लोगोफोर 3-4 बोसोरनि उनावहाय जोंनियाव बर'नि गेजेरावनो गोदान गोदान डक्टर फैगासिनोबो दङ। थ' जों मैयानि मोनसे जे आनजाद ना लोगोसे आरो बिक्रम दैमारिनि दिनै फुङावनो होनाय बे भिडिअआ आं बेखौ नोंसोरनो बा रायजोनो एसे खोन्थागोन। बिक्रम दैमारिनिखौ होनायनि सिगां तापस्रिनि फिसाजो बियो दिनै मा फोरमायदों आरो दिनै बिबो डक्टराव जानो थांगासिनो दङ। 3-4 बोसोरनि उनाव जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबांनो गोदान गोदान डक्टरफोर ओंखारगोन आरो बै सुबुंफ्रा दिनैहाय सोरखौ गोजोननाय बावहरदों। सुपार 50 मिशनाव जोंनाव गोदान गोदान बेबाराव डक्टरखौ नुनो मोनसिगोन। थ' जों बैनि सुबुंनि बाथ्राखौ जों एसे खोनासंनानै लानि माबायदिहाय सोर बिमाया गावनि फिसाखौ माबायदि मदद खालामदोंमोन ना बिनि सोमोन्दैबो एसे मोनथिनानै लानि। बे गुबुन जायगानि नङा, बे सुबुङा जाहैबाय बाक्सानिनो। जों नायनानै लानि दान्दिसे आरो खोनासंनानैबो लानि। आङो जोबोद गोजोननाय मोनदों। आङो 507 स्कर खालामनो हादों आरो आङो बिटिआर गभर्नमेन्टनि होनाय सुपार 50 आव आङो सिट मोनदोंमोन ओमफ्राय बेयाव आं कोचिं लानानै माने जोबोद मोजाङै कर्सखौ मोननो हादों टिचार्सफोराबो बिराद मोजाङै फोरोङोमोन आरो बिनि जोबोद मोजां आरो माने अनसायनायफोरा आरो फेसिलिटिसफोरा जोबोद मोजां जेरैबायदि नांगौ ओरैबायदि मोनजोबदों। खालि नोङो जोबोद हार्डवर्कल' खालामनांगौ आरो फार्स्ट स्टार्टिंनिफ्राय लानानै लास्टाव लागै नों बिराद कनसिस्टेन्सि मेनटेन खालामलांनानै जोबोद फरायलांनांगौ बेबायदिनो मेनटेन खालामलांनानै आङो जोबोद मोजां फरायनानै बिराद हार्डवर्क खालामनानै आङो मोननो हादों। आङो स्कुलखौ इउएन एकाडेमि गणेशगुरि बगाजुलियाव फरायदोंमोन आरो बिनि उनाव HS खौ इउएन एकाडेमि क'क्राझाराव फरायदोंमोन। आं जिबायदि थुलुंगा मोनबोदों बेयो गासिबो आंनि बिमानिफ्रायनो आङो मोनबोनाय। आङो स्टार्टिंनिफ्रायनो लानानै दिनैहालागै माने जोंहानि आइयानो आंखौ जोबोद सापर्ट खालामबोदों आरो जोबोद हेल्प खालामबोदों सब टाइमावनो माने खालि बिमायाल' दंमोन आरोना। प्रिपेरेसनाथ' मा होनो HS होनायनिफ्रायनो माने HS एग्जाम फरायबाय थानायनिफ्रायनो माने एकदम मोजाङै प्रिपेरेसन खालामलांबाय थानो हायोबा जोबोद मोजां। खिन्थु जोंथ' बिदि माने फार्स्टआव बिदि बारा मोनबोआखैमोन, बारा बिदिनो गियान गैयामोन। आङो कचिं लाजेननानैसो आङो एसे आइडियाखौ मोनबोदों। खिन्थु आजिखालि माने HS निफ्रायनो बिदिखौ बिराद थाल लायो। ओमफ्राय बेनिफ्रायनो HS नि सेकेन्ड इयार फार्स्ट इयारनि बे मेन NCERT बुक्सफोरखौनो जोबोद मोजाङै फरायलाङोबा माने इजि जाहैगोन आरोना। द्रप दोननायाव माने एसे प्रेक्टिस खालामनायफोराव बिराद मोजां इजिलि मोनहैनो हागोन। जोबोर गोजोननाय मोनदों आं दिनै आं गावनि फिसाखौ दिनै बे निट एग्जामखौ उथ्रिहोनो थाखाय आं जोबोर खस्थ' खालामबोदों। आङो गाव हारसिङैनो बेखौ नाजा आं दिनै बिसिम आं लाबोनो हाबाय। बेनिखायनो आङो बिटिआर गभर्नमेन्टखौबो आं जोबोर साबायखर होयो आरो जोंनि बे फरायसा आफादनि अनसायनायाव दिनै आङो आंनि फिसाजो क्रियेटिभ बर'खौबो आङो जोबोर साबायखर होयो। मानो होनोबा बियो बिमानि बोसोनखौ फालिनानै दिनै बेसेबां बियो स्कर खालामनानै बियो आनजादखौ उथ्रिनो हादों। बिनि थाखायनो आङो गावनि फिसाजोनिसिमबो आङो जोबोर साबायखर होयो। जोबोद अननानै माने अननाय रावानो बिमानि अननाय रावानो ओरैबायदि पावारफुल आंनि मथे। जेरैहाय आङो गावनि फिसाखौ ओरैबायदि अननानै सुखुआवनो थाबाबो दुखुआवनो थाबाबो माने आं गावनि फिसाजों साया बायदि जाना थायोमोन। फिसाजोआ मालाबा गोसोआ बायफ्लेनानै नार्भास जायोबा बियो बिमानो फन हरो। बिमानो फन हरनाय लोगो लोगो बियो ओरैबायदि माने बिमानि राव खोनायोबानो बियो स्ट्रं जायो। जेब्ला बियो गावनि गोसोआ नार्भास जायो होमबानो बियो बिमानि राव मोनबानो बियो स्ट्रं जानानै बे सारा माने गासिबो जेंना फैयोबाबो बियो सौसिलांनो हायो, पार खालामनो हायो। बिनि थाखायनो बिमा आरो बिफानि अननाया जोबोर गोनांथि होननानै आं सानो। जेराव आं दिनै गावनि फिसाखौ आङो गावनि अननाय होनानै आं बे लेभेलसिम दैखांनो हादों। ओंखायनो बिमानि अननाय आरो इसोरनि अननाय
बेजों लोगोसे आङो इसोरखौ जेब्लायबो लोगोआव लाफायो गावनि फिसाखौ मोजां खालामनो थाखाय बेनि थाखायनो इसोरा जेब्लायबो सेथियाव थायो नैथियाव आं गावनि गथ' गथायनि थायो बिनि उनावसो आङो सारा संसारनि गासैबो आं मोजांखौ आङो हास्थायो आरो बिख'यो बिदिमोन आरो बेनिखायनो गासैबो बिमा बिफाया जुदि गावनि फिसानि थाखाय साया जानानै थायोबा मोजां मोजां राव आरो एडभाइस गुरै रावजों होबाय थायोबा रावनिबो फिसाया माने साक्सेस जाया होनना बुंनो हाया आरो अननायानो माने गावनि फिसाखौ गोजौ लेभेलसिम लांनो हायो आरो साक्सेस खालामहैनो हायो। बेनिफ्राय बयनिसिमबो गुड मर्निं जासिहरबाय आरो गिबियावनो जयन्त बसुमतारी सार बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन हरबाय साबायखर बावहरबाय बिथाङा थारैनो देरहासार जाबाय जोङो गोबां नाजादोंमोनब्लाबो जुजिदोंमोनब्लाबो जोंनि जुजिनाया आरोबाव खम जाबाय आरो नांबावगौ जुजिबावनांगोन बे आद्रा जानानै थाबाय नाथाय रायजोनि अननाय आरो आशीर्बादा BPFखौ नागाराखै 4,31,000निबो बारा भट लानानैब्लाबो BPFनि बिजाथि बिथां खाम्फा बरगयारी सारा जेनदोंब्लाबो रायजोनि अननायखौ आशीर्बादखौ जों मोनदों बे गोरलै बाथ्रा नङा दिनै बिथांमोननि सरकार दङ बिथांमोननि थाखा फैसा बिथांमोननि आसामनि आशीर्बाद बिथांमोननि ओरैहाय दिल्लीनि आशीर्बादा बिथांमोनखौ दिनै बजबनानै लाबाय जेखि जाया गोजोननाय मोनदों 10 बोसोरनि उनाव जोंनि बे क'क्राझार लकसभाया गोमादोंमोनब्लाबो जोंनिनो आंगो बिदा जोंनिनो आंगो न'खरनि फेमिलिनि BTCनिनो सासे सारा जयन्त सार बसुमतारी बिथाङा मोनबाय बिथांखौ जोङो बा आंनि पार्सनेलि हिसाबै आङो कंग्रेचुलेसन हरबाय आसा खालामदों BTCनि थाखाय गावनि बिदा फंबायनि थाखाय आंखालनि थाखाय फेमिलिनि थाखाय गावनि साननानै दिल्लीयाव बुंगोन आसा खालामदों मोजां खामानिखौ मावलांगोन आसा खालामदों जाफोर मावनांगौ आद्राफोर दङ रायजोनि गेजेराव मावफुंनानै दिन्थिनायखौ जोङो आसा खालामगोन फोथायगोन दा निमाहा बिदों गोबां इलेक्शननि समाव सोरदोबा नांज्लायनाय सोरखौबा सोंखारिनाय सोरजोंबा गाज्रि बुंजानाय बेफोरबायदिया जाखायो आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया गाज्रि गाज्रि सोंखारिलायनाय गाज्रि गाज्रि मुं सुलायनाय बिदिया जायो आंबो सोरखौबा बुंबाय सोरजोंबा आंबो बुंजाबाय बेफोर जेबो नङा गाइस रायजोफोर मोजाङै थादो फैबाय थानाय समाव आरो मोजां बिदिनो जुजिनाया जोंहा थाबावगोन जेबोआनो जायाखै जोंहा जेबो नार्भास जानांगौ गैया जों 4,31,000निबो बारा भट जों मोनदों दा फैबाय थानाय समाव आरो गोबां मोजांसिन जागोन होनना जों सानदों बयखौबो साबायखर बावहरदों रायजोफोरा जाय जोंनि खस्थ' खालामनायाव हेफाजाब होबाय जायफोर एरियाफ्रा दिनै कभार खालामबाय मोजां भटिं खालामबाय मानगोनां खाम्फा बरगयारी सार बिथांनो जों साबायखर बावदों फैबाय थानाय समाव आरो बिनि जुजिनाया थालांबावगोन फोथायदों बिनि थाखाय दा जोबनायाव आरोबाव आङो आंनिफ्राय जयन्त बसुमतारी सार बिथांखौ कंग्रेचुलेसन हरबाय साबायखर बावहरबाय बिथांनि नाजानाया जाफुंथों जोंनि BTCनि थाखाय बर' हारिनि थाखाय बिदा फंबायनि थाखाय बिभिन्न जनगोष्ठीजों लाफानानै जि राजनितिक बेयो मोजां जालांगोन न'खरखौ मोजाङै नायगोन गावनि बिदा फंबायखौ मोजाङै नायगोन बेखौनो फोथायनानै आं दिनै आंनि फुंबिलिनि बे मोनसे फिसा साबायखर बावनायखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दोनथ'बाय गोजोन्थों थेंक इउ